खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। बिपिएफ दोलोआ थाबैनो बिसायख'थिखौ खुंफुंनांगौ होननानै गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ होननानै दाबि दैखांदों बिपिएफ हान्जाया। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दिनै हान्जा सुरनानै गोसोखां बिलाइखौ गथायो। चिरां जिल्लानि जिला बेंगिरिनो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी दैदेननाय हान्जाया गोसोखां बिलाइखौ गथायो। बिथांमोना थाबैनो बिटिसिनि बिसायख'थिखौ खुंफुंनांगौ होननानै दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि कर'ना महामारिनि थाखाय बिटिसिनि बिसायख'थिखौ दोनथ'नाय जादोंमोन। थगायनानै खोथा होनानै बिसोरो गावसोरनो भट होनो हागोन। बे खार'नावहाय इउपिपिएलआ सरकारनि कयेकजन मानसिजों लोगो जानानै दा गभर्नर रुलखौ 6 मास आरोबाव एक्सटेन्ड खालामनांगौ होननानै दाबि खालामगासिनो दङ। दा बेखायनो जोङो दिनै बिपिएफ हिसाबै प्रत्येक डिस्ट्रिक्टआव क'क्राझाराव क'क्राझार, बिजनियाव बिजनि, गसाइगाव, जोंनि चिराङाव जों गाबोन आरो बाक्सा आरो उदालगुरियाव खालामगोन। बिसिनाव जोङो मेम'रेन्डाम होदों जे इलेक्सनखौ फैगौ 27 तारिख अक्ट'बर गभर्नर रुल जोबनायनि आगोलनो इलेक्सन फाथिनांगौ आरो बेनिफ्राय जोंनाव बिटिसिआव रायजो राजाफोरनो जि गणतान्त्रिक अधिकार बेखौ होनांगौ। बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनानै बिटिसिनि रायजो राजानो सुबुंखान्थिनि मोनथायखौ होनांगौ होननानै बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीया बुङो। रादाबा एसेनोसै।